Ayo, apa ya? Kan kami lagi. Cuman apa ya? Pagi. Rachid Agay, good morning. Thank you. Ang listener punya kay goजोननाय थाबाय agay. Fैखोना माखोबा? Alas जाहैनाया ओमफ्राय फोरि thank you ओमफ्राय जा मिस्टार आमा hi good morning दारना hi good morning मिस्टार फोरिया जा मा खबर फ्रेन्ड खबरा बिदिनो दं फ्रेन्ड ओमफ्राय डिस्टार्ब फिसालाफ्राबो ओमफ्राय जा एमडि आ मांखो हेलो फ्रेन्ड दारना अ हेलो एमडि आ जोहा मांखो लाइक दानबाय thank you मिस्टारा लाइक दानदों ना so thank you ओमफ्राय फोरिया मांखो दोनबाय नामा इसबिया गैया फोरिया बाय फ्रेन्ड हो अच्छा आं स्कुल आवसो दंदों दे फोरि फ्रेन्ड सिफायनांसिगोनसो खोमालै ओमफ्राय मिस्टारा मा गल फन गाबदोंमोनहाय ओमफ्राय मिस्टारा फोरि होनबाय मिस्टारा जोहा बिकें थिनदोंना ओमफ्राय ब्रकेना मांखो हाय भाभी जी गुड मॉर्निंग रे बाबा बोला ब्रोकेन जी गुड मॉर्निंग देवर जी ओमफ्राय त्रिपुरा साया ने क्या बोला है गुड मॉर्निंग दीदी बोला है गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग ओमफ्राय जा मिस्टारा लाइक दानदों थैंक यू ओमफ्राय ब्रोकेना जा भाभी जी क्या हाल है रे बाबा बोला क्या हाल मतलब मैं ठीक हूँ रे ब्रोकेन देवर जी आप कैसे हो बताओ मा मिस्टारा लांफा मारनो ना लांफा मारनो ना मायोब्रा ओंथि होनदों ना थांफानो नामा होनदों थांफानो नामा होनदों फुजा जाहैग्रोनो र' एसे दसे मा होनो थालिगावआव दायोहाय ओमफ्रायो डाइरेक्ट थांसै आरो ना गाबोन फैगोन बेलासियावहाय ओमफ्राय आरो रुनिलाव जानोसैलाय रुनुमिलाव जानोसैलाय होनदो रुनुमिल मानो गामियावखैथ' गैयालै जोंनिखै गामिखै गैया ओमफ्राय एसे खामानि दं आरोना बेनि थाखाय थांनो आरो ओमफ्राय नागाया हेलो होनदो हेलो ओमफ्राय जा ब्रोकेना मा होनखो मॉर्निंग का ब्रेकफास्ट हो गया है बोला है हाँ ब्रोकेन देवर जी हो गया है आपको तो बता ही है होनदो ओमफ्राय जा ब्रोकेना मैं भी अच्छा है रे बाबा बोला आप भी अच्छा है ओके बिमा समबार बाजा हेलो होननानै नारखादों आरो ना क्या हो गया रे समबार वालाय ओमफ्राय जोंहा मिस्टारा खयथायाव थांनो हो होनदों आरो ना टाइमा मोनागोन जोङो थांनाया थालिगाव फुजा एसे नायनोमोन आरो ना होनदो नायनो नागिरदोंमोन आरो र' मारै जालाङोथाय थांगोन बायदि सोंबावो नामा दे होनदों ओमफ्राय जा ओइसा मानखौ लाइक दे होनदों ना थेंक इउ ओइसानस लाइक होबाय आरो ना गोजोननाय थाबाय नागिया जा गुड मर्निं होनबाय गुड मर्निं नागा ब्रोकेना जा लाइक दान रे बाबा बोला थेंक इउ ब्रोकेन देवर जी मिस्टारा गाबोन फुङाव फैफिनबा आं थांनो हायोलै बिखेखि होनदों फुङाव फैया बेलासियावसो फैगोन जाला थांगोन बायदिखा आरोना हेलो होनदो सोर दं होनदो दोनाखै नामा बेलाय ना दोनबाय आदसा दोनबाय आया माथो
आंनो नांथानानै दंमोन दा मिलना जा लाइक दानबाय ना थेंक इउ मिलन ओमफ्राय ब्रकेना मानखो फाबि जि फुजा फुजा पूजा पूजा बुध क्या पूजा बुध बारा बारा हो रहा बच्चा भाभी जी पूजा बहुत बड़ा हो रहा है क्या रे बाबा बोला है पूजा मतलब बता नहीं रे ब्रोकिन जी बड़ा है कि नहीं है थालीगांव में हम भी कभी भी नहीं गया ब्रोकेन देबर जी ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनगोन थांगौमोनब्रा नोंसोरो बेलासियावनो फैफिनगोनबा आं थांनो हाया आच्छा फैफिनगोनबा आं थांनो हाया होनदो आरोना बेलासियावसो फैगोनथ' आरो जों होनदो अनजालु जोंहा लाइक दा होनदो आरोना थेंक इउ आगै अनजालु ओमफ्राय जोंहा दाना जोंहा हाय होनबाय आरोना हाय ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो बाय बाय दे बिखेंसै होनदो दे मिस्टार बाय बाय ओमफ्राय अनजालु आगै अन थेंक इउ अनजालु आगैया हार्ट हरबाय आरोना थेंक इउ आगै अनजालुआ जोंहा नै गिदिंबाय हरबाय जोंहा ब्रकेना ये बात है क्या रे बाबा बोला है हाँ जाफैलायबाय नै बेहा आं एलबि होबाथाय जाफैयो बेहा लानाङा होनखादों आङो बाबा मिस्टारा निउ फ्रेन्ड जइन मी प्लिज फिन हो होनदों आरोना आया मा जाखो फिन होनायालाय ब्लुसो होजाबाय नामा होनदो फिन होबाय ओमफ्राय मिलना जामानखौ फुजायाव थांबा मेथाइ लाबोफादे बाजै होनदों जागोन दे होनदों जुलाफि नामा होनदों ओमफ्राय जागोन दे होनबाय ओमफ्राय ब्रकेना मा आंखौ अनलाइन रे बाबा बाला अनलाइन अके ओमफ्राय अनजालु आगैया अन जितेना जा हाय होनदों ना हाय जितेन हाय हेल' ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो हेलौ साब बानायदो बयबो आंनि बानलु चेनेलखौ सोर लोगो गैया अननानै होनदोंना मा होनो बानलु चेनेलखौ साब खालामनो आरोना सोर लोगो गैया मा होनो बानलु नैबेजों लोगो जानोबा नैबे मिस्टारजोंबो जानो हागोन आरोना फिनाव दोननायजों बे हरगोन ना आच्छा देबो बुंगासिनोमोन माथो ओमफ्राय जोंहा ब्रकेना अन होनदों आरोना ओमफ्राय दिना जा लाइक दानबाय थेंक इउ ओमफ्राय अनजालु आगैया अनदों अनजालुआ जोंहा मा होनगोन नाइस होनदों आरोना थेंक इउ ब्रकेना जा अनबाय थेंक इउ मिलनाबो जा अनदों आरोना थेंक इउ नागा अन थेंक इउ अनजालुआ मा होनखो भेरि नाइस होनदों आरोना थेंक इउ होनदों सिफायनोसै नामा आं सिफायबाय आच्छा होनबा सिफायदां ओंखायनोथ' थैग'दो आरोना लानाङा होनखादोंलै बाबा ओमफ्राय मांगो दिनो मांगो थालिगावआव आंखौबो लांफादोब्रा जोंहा दा मोनायाव रुलिं मिलावसो थांनो नागिरदोंमोन होनदों आरोना जोंबो थांगौमोन ओमफ्रायो न'आव थांनो नागिरबायना उनाव थांसै फैनानै थांसै ओमफ्राय जोंहा ब्रकेना थालिगावआव थांबा फैदों आरो ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो अच्छा भाभी जी हम कमेंट टाइप करने अच्छा नहीं लगते रे बाबा आज बोला ओके ब्रोकन क्या हो गया रे ब्रोकन देवर जी खुश हुआ है क्या ओके मोबाइल ऑन रखने से भी हो जाएगा ना भैया EPL मांगा आपको संगीता नर्जारी मालूम है दीदी संगीता आपको संगीता नर्जारी था ना हाँ वो मतलब एलबी देती है ना उसको बोला ना संगीता हाँ मालूम है क्या हो गया मतलब EPL यूट्यूबर संगीता मतलब वो भी एलबी देती है ना मंचल आ गया जाने
माबा आजों फैबाय नामा गैया होनदो लोगो जानोबा अनजालु सोरजों लोगो गैया होनदो आरोना ओमफ्राय फानलु मिलना जामानगो आङो ओंखाम जानो र' बाजै सना होनदो अ दे जाना लादो दे मा होनो ओमफ्राय जोंहा सबिताया मानगो हेल' आब' लाइक दांदो हेल' आगै थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा अनजालु आगै हेल' आरोना हेल' कैसे हो हेल' कहाँ से हो ओमफ्राय जोंहा अनजालु आगैयानो बिदिबाथाय सिनाया होनदो आरो ओमफ्राय जोंहा डिएनआ मानगो नेगेटिभ कमेन्ट आচ্ছা डु नट हेल्प मी प्लिज होनदो आरोना डिएन ओमफ्राय जोंहा अनजालु आगै ओमफ्राय ब्रकेना मानगो दिल तोरा अच्छा नहीं लग रहा है रे बाबा बोला अच्छा क्या हो गया रे मतलब पूजा के टाइम पे दिल को क्या हो गया ब्रोकन टेबल जी ओमफ्राय जों अनजालु आगैया ओनर ना ओमफ्राय ईपीएल मांगो यूट्यूबर संगीता ब्लॉग हाँ मालूम है उसको मतलब क्या हो गया बताओ क्या हुआ है ब्रोकन अमांग जा ऑनलाइन रे बा बोला ओके थैंक यू ब्रोकन देवर जी डी ना जा मन के लाइक कमेंट गाइस प्लीज बोला है ओमफ्राय सबिताया जा ओनर ना ओमफ्राय जा सुजिता जा मन के आई लव यू मिस आई लव यू मिस बोला ओमफ्राय जा साइमना आई एम बैक बोला ओके अच्छा हेलो गुड मॉर्निंग ही बोला था गुड मॉर्निंग साइमन सबिता ऑन थैंक यू डी एन ऑन थैंक यू रमेश जा अब ना ओ बुंदे आगै ओमफ्राय ब्रोकेना मानगोन आज क्या हुआ रे हुआ है हम भी मालूम नहीं है रे बाबा बोला है अच्छा ऐसा हो गया क्या हो गया रे ब्रोकेन कुछ तो हुआ होगा ना ओमफ्राय अनजालिया जा मानगो अनजालु आगैया जा नाइस होनदों आरोना थेंक यू ओमफ्राय जा दिलीपा मानगो हाय मैडम जी लाइक डन मैम बोला है दिलीपा थैंक यू दिलीप ओमफ्राय रमेश जा एसे थैंक यू अन सुजिता जा मानगो मिस आई लाइक योर ओमफ्राय जा बिमा बिजिदा जा हेलो हाय होनदों ना हाय बिजित ओमफ्राय जा ईपीएल मानगो ओ मेरा लाइव स्क्रीन में आया था बोला है ओ मतलब अच्छा आपके लाइव स्क्रीन में गया था वो अच्छा ही है गया है तो ओमफ्राय जोंहा मार्टिन साजामांखौ लाइक खालामबाय दे आगै होनदोंना अ थेंक इउ गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय साइमना मा होनगो आजि तामुल अच्छा आजि तामुल खावा नाय नाकि खावा नाय होनदों ना नहीं खाया रे साइमन हर रोज नहीं खाता है जब भी कभी कभी खाता है तोरा साइमन ओमफ्राय दिल्ली बा जमन गो आप कहाँ से हो मैडम जी बोला है मैं इंडिया आसाम से हूँ दिल्ली ओमफ्राय जा रमेश ओके अनजालु आगै ओके ईपीएल मान गो उसका घर बोला था सिरां अच्छा उसने कल बोला था सिरां डिस्ट्रिक्ट हाँ सिरां डिस्ट्रिक्ट हाँ सिरां डिस्ट्रिक्ट से है बोपी मतलब यही रहता है बंगाईगांव में ईपीएल बंगाईगांव में रहती है बोपी डिस्ट्रिक्ट सिरां है आसाम सिरां मतलब ओमफ्राय सबिता जा अन ब्रोकेन आमांखो खुश दिल को अजीब सा लग रहा है रे बाबा हम मतलब हम भाभी जी बोला ओ दिल को क्या हो गया रे क्यों अजीब मतलब ऐसा लग रहा है आपको ब्रोकन देवर जी
मेला में जाओ घूमने के लिए ब्रोकन देवर जी मेला नहीं हुआ है क्या रे बैरो में से बटे क्या है SB आ गया लाइक दा नाबों किसना आं बिराद बिजी oh my god कॉपी आरो ना बिजि मोनबो आं अब्लाबो आं नोंनि लाइफखौ मा होनो बाय लायै जोबजासिम थालायदों नुदों नोङो माने ओंखारनो सानबाबो ओंखारनाया जाया नुदों ओंखारनो सानबाबो हायासै आरो आङो ना जि सुदों फुंनि माबा 7टानि एसे आगोल सिखारदों आङो ओमफ्राय जि सुदों जथा सुदों फिसालानि ओरैबायदि ओमफ्राय गाबबावबाय आरो ना थेवबो थादोंना आङो गोबाव SB आगै ओमफ्राय फिसालानि एडमिसन खालामदोंमोन ना मबाइला बेखायनो एसे डिस्टार्ब जादों आरो ना एडमिसन माने मा होनो मान्थलि फिस खालामदोंमोन आरो ना 15 थारिख सिगां होनांगौ ओमफ्राय जों गामियावथ' टावार नाङाना बा दा गामियाव थांबाथ' टावार नांनाय नङा साननानै बानायबायना ओमफ्राय जोंहा रमेशआ मा होनखो सबिता नाइस होनदों आरो ना अच्छा रमेश ने सबिता नाइस बोला है साइमन ओमफ्राय दिल्लीबा ये सब्जी है कैसे मैडम जी बोला सब्जी इसको क्या बोलते रे सबाई माटी खालाय ना मुझे भी नहीं बता रहे क्या बोलते हैं माटी खालाय दिल्ली माटी खालाय ना मा बुङो दाय अकमियानि अकमिया मतलब एसामिस में क्या बोलते हैं रे माटी खालाय ना ओमफ्राय जोंहा मा ओंख्रिया मा होनखो हेलौ बाजै होनदों आरो ना हेलौ मा ओंख्रि आगै बिकासआ मा होनखो जाहाय बाजै होनदों आरो ना हाय बिकास माबोरै खबर मा ओंख्रि आगैया बिके बाजै लाइक दा होनबाय थेंक इउ मा ओंख्रि आगै मा खबरलै आगै होनदों ओमफ्राय साइमना जा आच्छा होनदों आरो ना अच्छा जो मैं बोलती उसको बोला रे अच्छा ओमफ्राय जोंहा अनजालुआ ओमफ्राय मार्टिन्सआ जोंहा मा गब्लु जेकेट हरा ना मा आगै ब्लु जेकेट नांगौ आरो ना र' हरो हरनायालाय मायाव दंहाय ब्लु खालामनांगौबानो हरबाय आङो दे ओमफ्राय सबिताया थेंक इउ रमेश भाई आसाम बोला ओमफ्राय जोंहा ममता सिस्टारा लाइक दान आगै होनबाय थेंक इउ इदियना जा अनदों रकिना जा भाभी जी आप बहुत अच्छा एसामिस बोलता है रे बाबा अच्छा नहीं आता है ना तो इसलिए बोला ना ओमफ्राय आयु बेखौ सिनायबावगोन नामाहाय आंलाय सिनायनाय नंलालै बेखौबा हले ओमफ्राय जोंहा दिल्लीबा मा होनखो सुबिन ना उसको तो क्या आङो सिनायलालै बेखौ ओमफ्राय दिल्लीबा लिरजाबलाबायबाय दिल्लीबा मा होनखो दिल्ली में क्या बोला तो मैं पी आसाम बॉर्डर का मैडम जी मेघालय का हूँ मैं पी बोला अच्छा आसाम बॉर्डर मतलब मेघालय से है ना दिल्ली बाबू ओमफ्राय जोंहा ममताया जोंहा मा होनखो मा ओंख्रि संगोन आगै होनदों ओंख्रिया सबाय रुदोंलै ममता सिस्टार ओमफ्रायो रमेशने फ्लावर है गयालै सानफ्लावर ओमफ्राय EPL ने ओए सिस्टार क्या बोला PLB स्क्रीन कर रहा है बोला अच्छा PLB स्क्रीन कर रहा है अच्छा आप गया था PLD मतलब आप गया था क्या ओमफ्राय जोंहा रमेशआ ओमफ्राय जोंहा एयार नुजाफैदों लाइक दानदों थेंक इउ एयारा मा खौरां होनो आरोना खौराङा दं बिदिनो एयार गेजेरावनो आरोना ओमफ्राय रमेशआ जोंहा DN अन मा ओंख्रि आगैया अन होनदों थेंक इउ रमेश ममता सिस्टारा आङो ओंखाम संगासिनो आगै होनदों दे संबाय था दे सिस्टार
ओमफ्राय रमेश यारा जा मांखो ए बिदिसो बाय लानोसै हो ओंखारनो रों मांखो ओंखारनो रोङै ए बिदिसो बाय लानानै ओंखारनो रोङै अ बिदिसो आरोना एसे औ बाय लानानै ओंखारथारासै आरो आङो होनदो थाबाय ओमफ्राय जा आरो मिनिबाय आरोना ओमफ्राय रमेश दिएना अके ममता बाजै होननानै हार हरदों आरोना आरो जा मा खालामदों बाजै होनदों मा खालामदों बाजैनो सोरखौ सोंखोबा याराबा सोरखौ सोंखो ब्रकेना जा आतसा भाबिजि हामजा राहा हमजा अच्छा भाभी जी हम जहाँ पे रहते हैं यहाँ में मेला नहीं होता है रे बाबा वाला ओ ऐसा है मेला नहीं होता है तो इसलिए दिल को मतलब अच्छा नहीं लग रहा होगा रे ब्रोकन रिवर जी ना या राजा मांगो थाम्फै दुद्रुनाय बाजै अबाव दं होनदो आइ न' माबा न' दंब्रा नै थाग्रायावनो दङ या जेराव थायो बेयावनो दं यार ओमफ्राय जा ममताया अनदों यारा जा आङो आं नुजाफैबाय बाजै बिखे होनदों ए नुजाफैबाय बावसो आरोना ना अजा आच्छा आं अजा फैबाय बाजै बिखे होनदो अजा ना अजा जाखो मोनथिबावला होनदो आं अजा फैबाय बाजै बिखे होनदों नाय आरो नागिया मांखो खालि दाल मतलब खाली दाल मतलब सब्जी को बोला क्या दाल नहीं है ओमफ्राय जा यारा मांखो सबाय ओंख्रिजों दाउ बेदर नामा होनदों ओहो बेदर जायाना मिरामिस यार मिरामिस आरोना ओमफ्राय जा यारा आंनि कमेन्ट नुवाखै नामा बिखे बाजै आइया नुदोंब्रा फरायबोदोंथ' यार फरायबोबायलाय ओमफ्राय जा डिएनआ अन ओमफ्राय जा ब्रकेना मांगो ओके है नांथारलै ओके भाभी जी हम जा रहे हैं रे बाबा इवनिंग में मिलेगा हाँ मिलेगा बुरा अच्छा मिलेगा और बुरा मत मानना ठीक है बाय बाय बोला ओके ब्रोकन डेविल जी बाय बाय बुरा नहीं मानेगा ओके दिल्ली बाजा मान कर ओ मोटी खाली अच्छा ओ माटी खालाई सब्जी अच्छा माटी खालाई सब्जी बना ले मोय तो बिसी भात खाई मैडम अच्छा ऐसा है आपको भी पसंद है क्या दिल्ली मतलब माटी खालाई सब्जी माटी खालायसे बिसि फाटखाय आरोना ओमफ्राय जा सिन्टुआ मा होनखो सिन्टु ओमफ्राय जा डिएन अके बिकासा गैया जाबा जै खबरा मोजांथ' होनदों ना दे आगै मोजां जानांगौ आरो ना बिकासा आगै ओमफ्राय जा एयारा मा होनखो गरमथार नामा बाजै मानोथो बार लालायखो होनदों बेयो फिसाला होथिंलाबाय थायो ना गरमाथ' गरम एसे गोजाङाखैबो माथो गरम नङाबाबो गोजाङाखै होनदो आरो यार फिसालाया होबाय थायोना खोरोना मा होनखो दे आब' एमबि सोना हरलाय होनबाय आरोना एमबिखौ मा एमबि सोथावला होनदो एलबि होदोंना ओमफ्राय जा रसनिया हाय होनबाय आरोना हाय रसनि ओमफ्राय एयारा जा मा होनखो आंखौ नुवाखै नामा हो बाजै होनबाय आइया नुगासिनो ना रायज्लायगासिनो नै नोंजोंनो गावजोंनो रायज्लायगासिनो ओमफ्राय एनबिया मा होनखो तुमार कड मोर कड आसामर ओमफ्राय जा आयुषा हेल' हाय होनदों आरोना हेल' आयुषा मा होनखो स' बिउटिफुल बोला हे थेंक इउ होनदो ओमफ्राय जायो आरो मा होनखो आंखौ सिनाया
सिनायाखै नामा बाजैखौ सिनायबायब्रा या मानो सिनाया जानांगौ जाखो ओमफ्राय जा इपिएलआ मा होनखो अपनी एसामिस जाने अपनी एसामिस जाने होनदोंना ना जाने अलब अलब जाने होनदों इपिएल ओमफ्राय जा डिएन ओमफ्राय एआरआ अके होनबाय ओमफ्राय जा नबजितआ मा होनखो एसामिस गान गुवाना गान अच्छा गुवाना आता आता मतलब एसामिस गान गाना आता नहीं आता मुझे एसामिस गाना ओमफ्राय जा एआरआ मा ओरैसो आरोना एआरआ जा मा होनखो बेदर गैया नामा दिनै होनदों मोनजायाब्रा एआर मोनजाया माने जाया ओमफ्राय मोनजायाबो बेखायनो जाया आरोना इपिएलआ बोला है ओमफ्राय रसनिया जा हाय बोला हाय ओमफ्राय जा सिंगेला गैया हेल' बाजै लाइकल' होनो फैबाय दे होनदों आंना थेंक इउ ओमफ्राय सिंगेला लाइक दान दे बाजै होनदों थेंक इउ गोजोननाय थाबाय दे सिंगेला मोननै लाइक होनायनि थाखाय एआरआ मा होनखो हेल' होनबाय हेल' ओमफ्राय जा एआरआ अनार ना ओमफ्राय जा डिएन सिंगेला गैया जा आयु मा जाखो बेलाय मा लाखोब्रा सिंगेला सिनायलाहाय मा लाखो ओमफ्राय जा बिकासआ मा होनखो हाय रश्मि बोला है बिकास ने रश्मि बोला है ओमफ्राय जा गाजोला गैया 1K ल' दे 1K ल' दे 1K ल' दे होनदों आरोना ओमफ्राय जा गाजोला गैया मा होनखो 25 होनबाय आरोना माबा लाइक होबाय खोमा आरोना थेंक इउ ओमफ्राय बसुमतारिया ओइ बाजै सना होनदों बुं दे मा होनो बसुमतारिया आगै एआरआ अके होनदों आरोना एआरआ अन सिंगेला मा होनखो आङो ब्लडनोसै लै बाजै बिखाया बायबाय दे होनदों दे दे ओमफ्राय जा डिएन ओमफ्राय जा डिबिटिवाइ हाय आब' होनदों आरोना हाय आगै ओमफ्राय जा सुरेश हेल' लाइक दा होनदों थेंक इउ सुरेश लाइक देने के लिए थरथिंसे मोदैया लाइक दान होनबाय आरोना थेंक इउ गोजोननाय थाबाय थरथिंसे मोदै ओमफ्राय बिकेन मिनिदो आरोना सोर जालायखो होनदो सोर जालायखोलै थरथिंसे मोदैया ओमफ्राय डिबिटिवाइआ जा मा होनखो नों बहानिफ्राय आब' होनदो नों बहानिफ्राय आब' होनदो आङो आसाम डिबिटिवाइ आगै आसाम सापागुरि हेलो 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 होनदो सोर सोर दं कौन है गाइस लोग मेरे लिव स्क्रीन में होनदो हेलो गाइस कौन है Iya, bikin mini bayar na aja. Saya kumar mau ke batu tingsi madaya angko sinaya ba
हामबाय ना हाँ हाँ ना इदिसो आरोना होमबा सिनायाबासो हामबाय आरोना हेलो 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 गाइस ना दिल्ली बा मंगो आपका वीडियो को विजिट कर दिया मैडम और फुल सपोर्ट करके आया मैडम बोला और दिलीप थैंक यू वेरी मच फुल सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच ओमफ्राय जोंहा डिबिटि वाया हां थैंक यू आब' आंबो आसामनि बिस्वनाथ डिस्ट्रिक्ट होनदों आरोना डिस्ट्रिक्टआ बिस्वनाथनि आरोना ओमफ्राय जोंहा थरथिंसेया मा होनखो आं दं हा हा होनदों आरोना ओमफ्राय थरथिंसेया मा सिरि सिरि बिखे किउ बिदिसो आरो होनदो ओमफ्राय जोंहा ओमफ्राय जोंहा बिन्दियाया जोंहा मा होनखो गुड मर्निं दाना गुड मर्निं बिन्दिया ओमफ्राय बिन्दियाया जोंहा मा होनखो बीके कैसे हो बोला मैं अच्छी हूँ बिन्दिया आप कैसे हो बताओ खबर कैसे है आपका बिन्दिया ओमफ्राय थरथिंसे गुड मर्निं बिन्दिया सिस्टार होनदों आरोना थरथिंसे मोदैनो गुड मर्निं बिन्दिया सिस्टार बोला है ओमफ्राय जोंहा रमेश आब' सना होनदों आरोना रमेश अके ओमफ्राय जोंहा बालन्दानि आदसा लाइक दान आरोना बालन्दानि मोदै ओमफ्राय रमेशआ जोंहा अके रमेश बालन्दानि मोदै लाइक दान वीकेंड ओमफ्राय अर्गेना जा हेलो हेलो बोला है हेलो हेलो अर्गेन बालन्दानि मोदै मिनिदों ना वीके होननानै ओमफ्राय जोंहा अर्गेना हेलो हेलो बोला हेलो हेलो अर्गेन कैसे हो ओमफ्राय बालन्दानि मोदै लाइक दान होनदों थेंक इउ होनदों अर्गेना गुड मर्निं बाय गुड मर्निं अर्गेन ओमफ्राय अर्गेन 35 लाइक दान बोला है थैंक यू वेरी मच अर्गेन कैसे हो अभी मतलब क्या कर रही हो अर्गेन ओमफ्राय जोंहा जा हेलो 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 होनदों ना ओमफ्राय जोंहा दं दिनेश ना यही बोलो रे क्या आपने मुझे याद किया है ये तो डायलॉग हो गया ना आपका ओमफ्राय जोंहा जोंहा लाइक दान 53 होनदों 53 बावसो नामा नोंनिया जोंमावनिया ओमफ्राय राजा रानदोनिया मा आंखौ लाइक दान लिरदों लाइक दान लिरदों आरोना जै दुर्गा माखि हा हा मिनिबाय आरो बिदि होननानै ओमफ्राय जोंहा ऑर्गेना मैं ठीक हूँ मैम आपके लाइव अटेंड करने आया हूँ मैं दूसरा पार्टी की प्रीफर चल रहा है सो बिजी हूँ बोला थैंक यू वेरी मच ओके बिजी है तो ऑर्गेन कोई बात नहीं है मेरी एलबी में अटेंड हुआ है थैंक यू सो मच ऑर्गेन साउन्ड फैबाय दे साउन्ड फैबाय ओमफ्राय जोंहा जुबिना मा होनखो ओमफ्राय जुबिना मिस्टारा जोंहा मा होनखो लाइक दान 83 बावसो नामा 38 खौ आरोना आदसा ओमफ्राय जोंहा आयुषा आदसा देरखौनो मिनि दिल्लीप जोंहा माव अन मिस्टार बिके मिनिदों मानो मिनिखो होनदो ओमफ्राय जोंहा ऑर्गेना आपका लाइव मिस करना नहीं अच्छा नहीं नहीं आता मिस करना नहीं आता मैं सो बोला है मैम सो बोला है अच्छा ऐसा है थैंक यू अपना ख्याल रखना ऑर्गेन जी अपना ख्याल रखना अच्छे से रहना आजकल मतलब बहुत बिजी है
ओमफ्राय जुबिना बाजै नों बाजैना नङा माहा होनदों आरोना आं मा होनो सापागुरि जुबिन ओमफ्राय जोंहा राभाया माखौ लाइकल'सो होनो फैबायलै होननानै सना होनदों ना औ दे दे जेबो नङा दे राभा दा गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय जोंहा एसआ लाइक सारिस'ल'सो नामा ओमफ्राय बिके होननानै मिनदों आरोना आदसा ओमफ्राय जोंहा जिर'आ हेल' बेना हा बै मा होनखो हेल' बाय बाय बायनि ओमफ्राय जों कबिता मा होनखो चेनेलाहाय माथो ना मा लिरखो कबिता नार्जारिया माथो आरोना माथो बसुमतारिया मा होनखो हेलो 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 गाइस कौन है प्लीज कमेंट करो मेरे लिस्ट में कौन है ओमफ्राय जों कबिताया माथो मोखां नुवासै होनबाय आरोना मोजां फैयाबा मा होनखो ओमफ्राय जाया नामा मा होनखो बसुमतारिया होनबाय आरोना जिर'आबो लाबोलाय माबाखौ मा मबाइलखौ लाबोलाय हेल' हेल' गाइस नों बेखौनो लाबोब्रा नों लानायखौनो लाबो कौन है मेरे लिस्ट में प्लीज कमेंट करो होनदो लाबोलाय दसे लाबोलाय नों मानो बिदिलाय बाबा नों दसेल' लाबोलाय दासेल' लाबो जायाखै नोंजोंबो बाबा मा होनखो हेल' हेल' गाइस लाबोलाय बाबा दसेल' लाबोलाय दसेल' लाबोलाय लाबोलाय लाबोब्रा बाबा मा बायदि हासिब हेल' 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 सनाफोर होनदो आरोना सोर दं मा खालामदो दे होनदो like done dengan kita nombor हेलो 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 कौन है प्लीज कमेंट करो गाइस
सृष्टिया जा हाय होनदों ना हाय सृष्टि ओके कैसे हो कहाँ से हो ओमफ्राय जा बड'लेण्डआ मा दिनै आंखौ मेमब्रां नुदों होनदों आदसा मेमब्रांबो नुनांगौहाय मालाबा होनदों ना मोजांसो होनबालाय अके होनदो मेमब्रां नुदोंबा मेमब्रिं अके मेमब्रिं नुदों आरो ना अ होमबा मोजांसो दे थेंक इउ होनदो बड'लेण्ड ओमफ्राय कबिताया होनदों ना आदसा नंगौ नामा कबिता विश्वजीत कलिता हाय बोला है हाय विश्वजीत कलिता हेलो हेलो मन्जुआ हाय होनबाय ना हाय मन्जु manggil bawler flower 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 थांथाराखै नामा होनदों ना फ्लावाराव थांखायालाय होनदो फ्लावाराव मोखां सुजाखायालाय बड'लेण्डलाय होनदो कर BM ना सरि BM ओके हाबा जानायखौ नुबा गोसो हाबा जानायखौ नुबा गोसो होनोसो गोसो जायो ओंखायनो नायनो बायो होनदोंना आदसा बिदिसो होमबा BM आबो खोर BM अच्छा इदी आरोना ओके होनदो मुंजा जमा कैसे कहाँ से है आप बोला है मैं इंडिया असम से हूँ मुंजुआ हिंदी बोला है हिंदी बोलना है के DN ओके बड'लेण्ड नामा बज्रिया इसको मतलब कितनी बार बताओ रे बड'लेण्ड बता तो दिया है बार दे दाबो खोनायाखै नोङो इमान खिथाबाय बड'लेण्डनि इमान खिथाबाय आंनो होनदो बायदि ना कर MB नायाबा थांनो हागोन दे होनदो आंना ओमफ्राय मन्जुआ जोंहा इयार सरिखौ होनदो आरोना थेंक इउ होनदो हेलो कौन है प्लिज कमेंट करो गाइस सोर दङ सनाफोर कमेंट खालामदो दे कमेंट आरो गोरा जाबाय माबायाबा ओमफ्राय जोंहा कबिताया मा होनदों माहानिहाय सिस्टारनो होनदों आरोना माहानिहाय होनदों आरोना आङो आसामनिब्रा आसामनि होनदो आसामनि कबिता सापागुरि आइदि ओमफ्राय जोंहा मिस्टारा आं दं होनदो आदसा नों दं आरोना ओमफ्राय DNआ मा होनखो मन्जु M थेंक इउ स' माच होनदों ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो बेसिम सोलोंथाइ लाय आदसा देनां खिथागोन दे आङो मा होनो बड'लेण्ड ओमफ्राय जोंहा मन्जुआ मा होनगोन मैया खिथादोंमोनलै आङो गैगोन ना गैयामोनथाय ओमफ्राय मन्जुआ मा होनगोन
क्या बोला रे आपने हैं क्या बहाना है मतलब अच्छा आपने क्या पहना है ओ आपने क्या पहना पहना है मैंने क्या पहना है इसको क्यों क्यों चाहिए मैं मंजू एम क्यों चाहिए बताओ ओमफ्राय नायागा बाजै होनदों ना हेलौ नायाग बिबोनां बोलो नायाग देबरजि बोलो ओमफ्राय बड'लेण्डआ दे होनदों आरोना औ नों खिथागोन दे होनदों आरो मैया खिथादोंमोन आङो नों गैगोना गैयामोनथाय ओमफ्राय दिएना मा होनखो कबिता चिरां सापागुरिनि होनदों आरोना ओमफ्राय जा मेक्सआ मा होनखो मैक्स मार्क्स मार्क्स ओके बा अभिजी फ्रॉम में अभिजी फ्रॉम में आओ कहा फ्रेम के बड'लेण्डआ मा होनखो माथो ओंख्रि जाया दे खोन्था बिखौ होनदों ओंखाम जाथ'वाखै ओमफ्रायो माबासो आरोना सबायसो आरो ओंख्रिया सुबुदा जोंहा मा होनखो सुबुद देबबर्मा हाय बोला है हाय सुबुद मा बुस्थुमोनलाय ओइ गोजौआव माबा गद्रेज सायाव बैयाव फुरानायाव नायलाय ओमफ्राय दिएना बे बड'लेण्डनि बेलेगसो बिके आच्छा बे बड'लेण्ड ना बेलेगसो बिके होनदों आरोना ओमफ्राय सुबुदा हेलौ बोला हेलौ सुबुद कैसे हो ओमफ्राय नायागा मा होनखो बाजै मैं अभी दिल्ली एयरपोर्ट में है बोला दिल्ली एयरपोर्ट में अच्छा कहाँ गया था मतलब कहाँ जा रहा है नायक ओमफ्राय जा नायक देबरजी होननाय मन्जुआ जा आई लाभ इउ बोला है उत्सव इंडिया मा होनखो होखार आच्छा होखारलायबालाय बहाथो फुल सापर्ट मोननो दे होनदों आरोना ओमफ्राय सुबुदा मा होनखो हाउ आर इउ बेबी डल होनदों आरोना हाउ आर यू बोला मैं ठीक हूँ सुबुद आप कैसे हो बताओ दिए ना जामन को मंजू योर आई लव यू प्रोसेसिंग हा होनदों ओमफ्राय जा मकेश मा होनदों भाभिजी लेकिन क्यों चाहिए आर्मी हाय बोला है आर्मी ने हाय अच्छा क्यों डर लगेगा ओमफ्राय दिए ना मा होनखो एमबि नोंगौथ' नाया होनदों माथो होनदाना औ फोर एमबि नोंनोथ' नाया होनदों माथो होनदों आरोना जोंहा माबाया मबाइलखौ मोनला बाबा लानांला हेलौ लानांला होनखादों आङो नों मानो एथ' फिसालै कहाँ से वो बोला मैक्स नहीं है मैक्स एवरीथिंग आप कहाँ से वो बोला है
मैं आसाम से हूँ। आप बताओ आप कहाँ से हो? सुनीला है ना, सुनीला फ्रॉम इंडिया बोला है। और अच्छा फ्राइडियन मैक्स इंडिया असम से हो बोला है। हेलो हेलो गाइस, कौन कौन है मेरे लिव स्ट्रीम में? प्लीज कमेंट करो। Lovely, lovely. Beauty time. Like, comment, please, guys. करना ही नहीं देना। दे नोंसोर ओमफ्राय दा माबा लायदे लानानै दानो मानो दानो लाखै? हेल' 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 दानो मानो लादों? लाबलाय लाबलाय। आं मिथिखायो होनदों। औ मिथिखायो आङो। होआ होननानै मिथिखायो आङो। सुसीना हेलो मैम बोला है। हेलो कैसे हो? सुशीन कैसे हो? ओमफ्राय जोंहा सुशीन मांगे मैम तुम्हारी बहुत याद आती है बोला है। अच्छा ओमफ्राय जोंहा सुशीना लाइक डन मैम बोला है। थैंक यू लाइक देने के लिए। क्या कर रहे हो अभी सुशीन? मैम मैम आप मेरी वाइफ बन जाओ प्लीज बोला। अच्छा मुझे डोन ना हाय गुड मॉर्निंग देर ना हाय गुड मॉर्निंग डोन बड़ी ना बीके लाइव स्क्रीन सपोर्टिंग ओल्ड फ्रेंड थैंक यू सो मच देर ना। अच्छा ओमफ्राय जासा ओमफ्राय गाना ओके गाना कान्ट दासमा हाय सिस्टार देर ना हाय हाय ब्रादार। ओमफ्राय जा सुसीना मैम आपको कोई भी मैम आपको कोई भी कमी कमी नहीं होने दूंगा बोला। हाँ और क्या बोला मैम तुम्हारे बिना कुछ अच्छा नहीं लगता है बोला है। ऐसा है दिए नमक भेजा दो नॉट स्किप मी बीके लाइव स्क्रीन गाइस प्लीज बोला है। मैम आपको हमेशा रिस्पेक्ट देता रहूँगा बोला। ऐसा है तो बहुत अच्छा बात है सचिन।
मैम आप हैं, मैम आप मेरा सारा क्या बोला, मैम आप मेरे पूरे इंसान से भी ज़्यादा ओ सुंदर लगती हो मुझे, ऐसा है, हीरोइन से भी ज़्यादा, वाह क्या बात है रे। सूचना मैम आप मेरा सारा अकाउंट रख लो। अच्छा सूचना मैम आप बहुत सुंदर है बोला। इंसान, अच्छा मैं कोई आवारा इंसान नहीं हूँ, जॉब करता हूँ बोला। क्या जॉब करता है रे सुशील? ओमफ्राय जब पंकज আমাকে हेलो बोला है, हेलो हेलो पंकज, सुशीना मैम आप मेरा बैंक अकाउंट रख लो पहले बोला। अच्छा और मेरा मन जो will will be it will be okay will my friend, so मतलब का मतलब फ्रेंड बनना है क्या रे आर्मी? सचिन मैम काउंसलिंग करता हूँ, दिल्ली से हूँ बोला है। बिन हेलो कहाँ से हो, हाँ कहाँ से हो जी बोला है। कभी ओके मैं इंडिया असम से हूँ। आर्मी ऑन हाँ, सुशीना मैम आपको कोई भी चीज़ की कमी नहीं होने दूंगा, सच बोल रहा हूँ बोला। ओ सच बोल रहा है, बेकार में बोला होगा ना सुशील। सुशील मैम अब मेरी वो नहीं बन सकती क्या बोला है, मेरा ऑलरेडी है रे हस्बैंड सुशील। फैसा बड' मालै खावसे मा होनखो मालै खावसेल' होनदों ना, आदसा खावसेल' नुदों होनबा होनदो बड' सुशीना मैम आप मेरी अ नुवाखैमोन ना, बड'आ मा खावसेल' होनदों ना, खावनै नुवाखै होनबा, खावसेल' नुदों। दिया हाय बेबी बोला है, हाय कैसे हो दी, दुगैनांगौ दे फ्रिना बर' दसे थानानै सुशीना एसेल' माबानासै ओमफ्राय थुखैनोसै। सुशीना आप मेरिड नहीं हो मैम क्या बोला है, मैम मेरिड नहीं हो मैम क्या बोला, मैं मेरिड हूँ, ऑलरेडी शादीशुदा हूँ रे सुशीन, मेरा हस्बैंड है, एक बेटा है। वजह कभी ना असम कहाँ से हो जी बोला, आसाम बङाइगाव। वजह डी एन on बिमला जा हाय सिस्टर बेरना, हाय बिमला ब्रदर। सुशीना तुम सिर्फ मेरी हो मैम बोला। बड'आ मा होनखो जा फुजायाव मा फुजायाव मा खालामदों न'आव, फुजायाव मा खालामदों न'आव आरोना, आदसा फुजायाव थांनांगौ आरोना, न'आव जेबो खालामाखै होनदो, थांगोन आरो फुजायावबो। बिमलाया जा हाय सिस्टार बेरना, हाय हाय ब्रादार बिमला, हाय सिस्टार हाय बिमला मा होनखो आई एम ए नेपालि
नेपाल। ओ, आप नेपाल नेपाल बिमला आप नेपाली हो? अच्छा। सोचिए ना मतलब सालो कोई बात, अच्छा चलो कोई बात नहीं है मैम। आप आप जैसी फेस वाली लड़की से शादी करा दो। करूँ, अच्छा करूँगा। हाँ, ऐसा ही करो। सुशील, अच्छे से मतलब लड़की ढूंढ के शादी कर लो, मेरे से भी ज़्यादा सुंदर। मैं तो सुंदर नहीं हूँ जैसे भी। जब भी मोलेमन के आई एम ए नेपाली बोला है, एस बी आ गया। ओहो, माबोरै सल'दोंलै आङो माबायाव थांबाय, मा होनो क'क्राझाराव थांबाय, गुवाहाटियाव थांबाय। एस बि आगै गिदिंना फैबाय आंनो। ओमफ्राय जोंहा आं खामानियावसो मावदों आब' दिनाना। आं खामानिसो मावदोंमोन आरोना होमबा। आंलाय सानदों मा क'क्राझाराव थांबाय गुवाहाटि। सुशील ने मांगे लेकिन आप जैसी फेस वाली लड़की दिल्ली में नहीं मिलता है। मिलता है रे बहुत, दिल्ली में तो बहुत अच्छा अच्छा लड़की है, सुंदर सुंदर, बाप रे बाप। ओमफ्राय बिमलाया मोनगो आई एम ए नेपाल बोला है, नेपाल नेपाल। एन इउ बोला मैं बर' हूँ, बर'। ओमफ्राय एन इउ आच्छा। ओमफ्राय बड'आ जोंहा मोनगोन नोङो बबेनि आब' होनदों ना। आङो आसामनिलै होनदो, आसामनि आगै बड'। ओमफ्राय जोंहा बिमलाया मा होनखो एन इउ। मैं बर' हूँ बिमला, बड'आ जोंहा तुम हिंदी अच्छा बोल लेती हूँ, लेते हो बोला। हाँ थोड़ा थोड़ा बड' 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 बड'। ओमफ्राय जोंहा सीधा, थोड़ा सीधा। ओमफ्राय लक्ष्मणा मान के आप कहाँ से बात कर रहे हैं भाभी जी बोला। जी मैं अभी इंडिया आसाम से बात कर रही हूँ लक्ष्मण। ओमफ्राय जोंहा बड'आ मान के बेंगालर आ जाओ बोला। बेंगालर। सुशीला मान के मैम आप मिल जाओ तो बहुत खुश रहेगा। आप मिल जाए तो बहुत खुश रहेगा बोला है। और सुशील आपका शादी हो गया? सुशील कभी ना मांग के फुल कहना अच्छा। ओमफ्राय जोंहा देरहासारा गैया हाय आबासो होनदों ना, हाय आगै देरहासार। ओमफ्राय जोंहा देरहासारा आं फैलायबायलै बाजै होनदों ना। दे आगै मोजां जाबाय दे, गोजोननाय थाबाय नोंनिसिम। डि एनआ जोंहा बर' होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा टिभिया जोंहा मांखो टीवी ने क्या बोला ब्रादर ने, गुड मॉर्निंग बहना बोला है। गुड मॉर्निंग भैया ब्रदर टीवी, थैंक यू मेरी लिस्ट में आया है। ओमफ्राय टीवीया आप कैसे हो बोला, मैं अच्छी हूँ। ओमफ्राय टीवी बने टीवीया जमको नाचना हो गया सिस्टर बोला। मतलब नाचना मॉर्निंग का चाय पी लिया है, खाना नहीं खाया है टीवी ब्रदर। आपका बताओ आपका हुआ कि नहीं हुआ है?
ओमफ्राय जोंहा बड'आ बड'लेण्ड बेंगालर बर'सो होनो ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनखो बेंगालर मा होनखो ओमफ्राय जोंहा देरहासारग्राया मा ओंख्रि जाखो बाजै होनदों आरोना ओंख्रिया सबायसो आगै ओंखाम जाथ'वाखै दे मा होनो देरहासार आगै ओमफ्राय जोंहा बड'आ सिमोन पिटिपुर ना सिमोन पिटि बेंगालर स्टेशन ओमफ्राय देरहासारा गैया मा होनखो सबायजों दाउजों सबायजों दाउजों ना मा बाजै होनदों सबाय मिरामिससो आगै देरहासार माबा मा होनो बेदर जाया जों फुजाना ओमफ्राय टिभिआइनिया मा होनखो जोंहा हाँ जी सिस्टर हमारी नाचना हो गई और आपकी लाइव वॉच कर रही है बोला है थैंक यू आपका खाना हो गया है ओके थैंक यू मेरी लाइव स्ट्रीम में आया है मेरे भी देखा है मुझे हेल्प किया है थैंक यू वेरी मच टीवी ब्रदर ओमफ्राय जोंहा देबिला हाय मेम जाना हाय फारबिना हाय मेरना हाय फारबिन अजय हाय बाजै होनदोंना हाय अजय मा खबर मारै दं फारबिना हाय बोला परवीन फैसाना नहीं फैसाना रे भाई फैसानो बोला ना फैसानो गुजरात अच्छा परवीन ओके गुजरात बाला खन्थारे पारवीन खन्थाइ नुजाफैदों आरोना जोंहा जोब्बाय नामा होनदों जोब्बाय नामा होनबाय जोंहा खन्थाइया लोगोआ जोबथ'वाखै र' लोगो जोब्बाय नामा ओमफ्राय देरहा गैया जोंहा मा होनखो सबाय गोजाल' नामा बाजै आलु भाजाफोर गैया आरो दे आलु भाजा दं आगै आलु फ्राय आरोना फिसालायाथ' आलु फ्राय नङाबा ओंखाम जाया एवबाय थानांगौ आरोना बेथ' थाखायो बान्दा देरहासार आगै ओमफ्राय जोंहा बड' मा होनखो दाखालि मा होनदों फैदोंमोन थैसाम फुदेखायनो गेमस्रिया बेंगालराव गेमस्रि आरोना गेमस्रि एक्ट्रिसा गेमस्रि एक्ट्रिस मोजां दिनाव मन्जुआ हाय होनबाय ओमफ्राय सलिता हेल' गलाटा हेल' ओमफ्राय खन्थाइ लोगो लाइभ फैनायखौ मिथियासै आंहा दासो मबाइल दांनो मोनदों होनदोंना जेबो नङा खन्थाइ लोगो आंबो फुङाव सिखारनानै एकदम माबानानै टाइम मोनाखै आरोना ओमफ्रायो 10:30 बारबायमोन एलबि होननाया टाइम मोना खामानि थायोना जेबो नङा दे ओमफ्राय देरहा गया ए होनदोंना उमेशा हेल' फ्रेंड बोला है हेल' उमेश कैसे हो ओमफ्राय जोंहा टिभिया मंगल ऐसे ही
ऐसे ही आया बाते रहो। बढ़ते रहो सिस्टर बोला। आगे ऐसे ही आगे बढ़ते रहो सिस्टर बोला। थैंक यू वेरी मच टीवी ब्रदर, मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच। ऐसे बोलने वाला भी कोई नहीं होता ना टीवी ब्रदर। किसने सिखाया? आपको दिल करता है आपको रहो। मेरा खुदा ने इतना प्यारा नमाया है आपको। हमारे विश्वजीत विश्वजीत कौन है? आपको से सवाल पूछना में कर लिया है ज़्यादा है। मुनिम बिटिवाया माखौ लाजियोलै होनदों आरोना। मानो लाजियो? आंखौसो गावनो मानो लाजियो? नों लाजियो नामा? भाई टीवी जामांगो। और आपके घर में कौन कौन रहता है बोला है? इधर तो मेरा बेटा है और मैं हूँ। मेरा हस्बैंड तो मतलब खेम में रहता है। टीवी ब्रदर सर है ये साउंड नया टीवी ब्रदर। अभी हम मतलब दूसरों का घर में है ना खुद का घर में नहीं है। तो बेटा और मैं रहती हूँ टीवी ब्रदर। ओमफ्राय जा बड'आ मा होनगोन थैसाम टु फिल्मखौ नाय आब' होनदों ना। आं नायाखै दा। ओमफ्राय जा सतीशा सोर अन होनदों आरो ना। सतीश अन है। राजा हेलौ होनदों हेलौ। कलिताया जामानखौ मेसेज काट खालामबाय आरो ना। कलिता अके अन्थाइ जामानखौ मा ओंख्रि मेदाम होनदों आरो ना। मा ओंख्रि मेदाम होनबाय ओंख्रिया मा होनो सबायसोमोन खन्थाइ जोंना। सबाय ओंख्रिसो आरो ना ओमफ्राय आलु भाजा। ओमफ्राय नोंहालाय मा ओंख्रि संखो जाखांबाय नामा खन्थाइ? पारभिना जामानखौ आव गुजरात मेम बोला है। जाऊंगी फिर कभी टाइम मिलेगा तो। जेठा गैया राजाखौ नायगौमोनलै बाजै होनदों। राजाया दङ साइडआव गेलेगासिनो दं देरहागै। ओमफ्राय राजाया मा होनखो मोखांखौ मोजां दिन्थियाखै होनदों आरोना। मोजां दिन्थियाखै आरोना। ओमफ्राय मोखां मोजां दिन्थिनांगौ नामा होनदों राजु बर'आगै। देरहागैया मा होनखो न'आव गैया नामा राजाया होनदों। न'आव गैया नामा दङ आगै। राजाया गेलेदों आरोना मबाइल लालाय गेलेलाय खालामगासिनो दं। ओमफ्राय बड'आ नों जोबोद समायना सोलिबाय माथो होनदों बड' आगैयाबो। कलिता आई लव यू बेबी बोला है। कलिता अके। ओमफ्राय जा बड'आ मा होनखो आरो ना होनबाय। खन्थाइया मा होनखो आंबो लाइभ फैनो नागिरदोंमोन हाय
दा बेलासियाव ओमफ्राय खैथायावहाय मा होनो खन्थाइ जोङो दा बेलासियाव गामियावसो थांनो नागिरदों जोंबो खन्थाइ ओमफ्राय गामियावथ' थाबसेबो नेट नाङा फाग्लासो फनखौनो रायलायनो हाबावासो ओरैबायदि फाग्लाखा जेबो नुवा ओमफ्राय जोंहा पारबिना आंखौ बात कैसे हो बात कैसे हो आपका बात कैसे हो आपका by DNA on by Ume Saman ke hello friend how are you today बोला है हेलो उमेश मैं ठीक हूँ आप कैसे हो बताओ उमेश उमेश फ्रेंड बताओ कैसे हो ने बोधुआ आई एम बाय खुंगुरसा या जामांगे हेलो हेलो आपि हेलो होनदों ना हेलो हेलो आफा खुंगुरसा दैमारि मा खालामदों आब' होनदों जेबो खालामाखै आगै खुंगुरसाया ओंखाम जाबाय नामा होनबाय ना जाथ'वाखै आगै खुंगुर ओमफ्राय जा ऐसे आप किधर हो बोला आप किधर हो मैं इधर ही हूँ एस खुंगुरा मा होनगोन बबेनि नोङो आब' मा जायगानि होनदों ना आङो मा होनो आसामनि आगै खुंगुर आसाम मा होनो सापागुरि आसाम चिरां होनो खुंगुर दैमारि चिरांनि आरोना आसाम चिरां ओमफ्राय देरहासारा गैया गुमै दं नामा बाजै न'आव होनदों ओहो गैया आगै नोंगुमै गैया एस हेलो हेलो होनदों आरोना हेलो हेलो एस मैक्स मांका एवरीथिंग अच्छा मैक्स एवरीथिंग ओके नेपाल से हो क्या मैं नेपाल से नहीं हूँ मैं बोरो हूँ मैं आसाम से हूँ आसाम इंडिया डिस्ट्रिक्ट चिरां है ऐसे मांगा आसाम से है बोला हाँ मैं आसाम से हूँ हेलो मैम बोला है हेलो हेलो क्या क्या कर रहा है अभी कुछ नहीं कर रही हूँ मतलब एलबी दे रही हूँ चन्द्रआ मांखो आदसा खन्थाइ लोगोआ मांखो खुमब्राजों नासो फ्रेन्ड एक्टर दंफैयो नामा होनदों गैया लोगो मा होनो खन्थाइ फैयाखै फैनोसो होनदोंमोन ओमफ्राय फैनो मोनो ना मोनाबा मिथिया आरोना गैफैया ओमफ्राय एसआ ने क्या बोला कैसे हो आप बोला मैं अच्छी हूँ आप कैसे हो बताओ कलिता हे थेंक यू प्रियाया जोंहा बाजै बाजाज के काराला बाजाज केरेला लॉटरी समझ में नहीं आ रहा रे क्या बोल रहा है लूटर मैक्सिमम का हम तो यूट्यूब से है हम तो यूट्यूब से है अच्छा ऐसे हेलो मेरना हेलो देरहासारा गैया मासे गिदिर जाखो राजाया होनदों माइसे देरबाय मासि गिदिर जाखो राजाया देरबाय राजाया क्लास 1 मोनबाय देरहासारागै चन्द्रआ मा गाहाय guys to eat good morning Timu अच्छा गुड मॉर्निंग चंद्र आधा तो समझ में नहीं आ रहा है रे चंद्र गुड मॉर्निंग ओमफ्राय जोंहा मनिरा मामानखौ आब' आङो सरजित एक्टर आब' आङो सरजित एक्टर लाहानाव दं लाइक डान बाय
फुजा नायनो फैदों होनदों ना अ थेंक इउ दे लाइक होनायनि थाखाय मनिरा मागै सुरजित एक्टरनाव दं आरो नोङो आदसा दे फुजा नायनो थांदों आरो नोङो दे चन्द्रमोनखो बम टु दा सोल्दार ओमफ्राय जोंहा कलिता कम टू श्रीलंका बोला है और ओके फिर कभी जाऊंगी टाइम मिलेगा तो श्रीलंका कलिता ओमफ्राय जोंहा मिस्टार आई लव यू बीबीजी बोला आई लव यू बीबीजी मिस्टर रिप्लाई करो बोला है अच्छा रिप्लाई करना है सेम टू यू होनदो ओमफ्राय अनिरा मा बुंखो आर्निकाया आप बहुत सुंदर हो लेकिन आपका लंबा टूरा लंबा ये लंबा नहीं है रे लंबा नहीं है छोटा है होनदो खन्थाइया मा होनखो बेसे गोबाव होयो एलबिखौ होनदों आङो खैथायाव होखो आङो 11टा 12टा 10टा साराय 12टा आङो माबानानै दसे थानानै गाव गोजा दोनथ'नोसै आरोना सिंगेल दोनथ'नोसै खन्थाइ लोगो खामानि मावनोसैलाय ओमफ्राय खन्थाइया मा होनखो सोरबा गोदान दंबा लोगो जादो होनदों आरोना मोहन राजा मांगा अपनी राइट राइट दिखाओ प्लीज अच्छा राइट में क्या है राइट में कुछ नहीं है इधर बेटा है कोई नहीं है अच्छा रिंग अच्छा मुझे राइट रिंग बोला ना अपनी रिंग दिखाओ प्लीज बोला है अच्छा रिंग है रिंग बोला है रिंग को क्यों देखना है रे दे माबा देरहा मा होनगोन दे होमबा बाजै आङो ओंखाम जाग्रोनि होनदो दे जाग्रोना लादो दे देरहाया मा होनखो बाय बाय बाजै सनाबाय बाय बाय दे देरहा ओमफ्राय जों खन्थाइया फन फैलायबाय नै आंहा हरगासिनो थार होनदो माबा मावोना नोंनाबो खन्थाइ मा होनो हासबेन्डआ सोंनाय जायाखैमोन ओमफ्राय दि एन मिस्टार इण्डिया हा मिनिदों आरोना आदसा कलिताया मा होनखो कलिता माय नेम मदुराया मा होनखो फेसबुक पेजनि नेम मा लाय नोंनि लावगि फेसबुक पेज आदसा माबा आंना लिंक होखानाय दं बेजोंनो इउटुबजों लिंक होखानाय आंनि नाम बिश्वकबि आरोना बिश्वकबि बिटिवाइ लिंक होखानाय आंनिया बेजोंनो दुगैनोसै दे दै फुदुंनो ना फुदुंलालै थाइ थान्दाजों दुगैगोन थान्दाजों दुगैनोसै मा होमबालाय मिस्टार मिस्टार बारखो सोर जालायखो होनदो याम याम यामी ना मा जाखोहाय हा मिनिदों आरोना याम हा बिपुला मा आंखौ ओइ आब' मा खालामदों होनदों जेबो खालामाखै बिपुलागै मिस्टार बारखोआ 50-50 होनबाय आरोना ओमफ्राय दि एन जोंहा सालथे होनना मिनिदों आरोना
मिस्टारा डि एन साल्थि 50-50 ने जोंहा होनदों सोर जालायखो मिस्टार बारखाबानो ओमफ्राय जोंहा डि एन मा आंखो साल्थे अके जइन खालाम साल्थे मेन चेनेलाव हा होनदों आरोना मेन चेनेलाव ओमफ्राय जोंहा खोर बि एम मा आंखो डि एन बि टि वाइआ सोर होनदों आरोना सोरनिबा आइडि ओमफ्राय मिस्टारा मा आंखो बाजै गस्ला गोथां गानहोलाय होनदों आरोना सोर जाखोबा होनदों हरबाय आङो दे मा होनो मिस्टार बारखो ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ फ्रेन्ड रिकुवेस्ट हरबायलां आयु फ्रेन्ड रिकुवेस्ट हरदो आरोना फल'सो खालामनांगौ दा फल' खालामनानै हो ना होनदो बड'लेण्ड ओमफ्राय जोंहा खोर एमबि ना रिप्लाइ होब्रा होनदों आरोना रिप्लाइ होब्रा होनबाय आरोना ओमफ्राय डि एन आंखो खोर एमबि बि एम ओमफ्राय बिकेनि बयफ्रेन्ड होनदों हा होनदो आइ नोंखौ सानजागोनहाय बेबा होदो ओमफ्राय जोंहा आरो एफ टिया मा आंखो आंखौसो फासायथारगोन मानसियालाय सोर जाखो होनदो ओमफ्राय जोंहा आर एफ टिया मा आंखो ओमफ्राय जोंहा चन्द्रआ मा आंखो त्रिपासा बोला है त्रिपासा चन्द्रनि त्रिपासा बोला ओमफ्राय जोंहा बिपुला मा आंखो मा खालामदों आब' होनदों आरोना जेबो खालामाखै आगै ओमफ्राय मिस्टारा मानो थेंक इउ बाजै सना सुम्मा दुम्मा आंखौबोहाय गलिनायाव सलिद मिथियाहाय नागिरहैनो नामा आंखौबो जानो लुबैदों दे नामा आंखो बहा बहा फासायनो बिखे हा होनदों आरोना ओइ नों लिरनायखौ होनदां बिकिनि बयफ्रेन्ड होननायखौ होनदोंलां ओमफ्राय जोंहा मा होनखो बि एमआ आरो बिकेआ सोर जालायखो होनदों बिकेआ सोरनोहाय सोंबाय आरोना जोंहा एमबि माबाया बि एमआ सोंदों आरोना मा होनगोन खिथाना लानो लाजिया आं
बिके किउट ओंथि हा हा होनदों आरोना नंगौ नामा आइदिना दादागिरि होनदो आइदिसिना दादागिरि Medina mangga Mister gaban gabखो होनदो आदसा थेंक इउ बारखो सालथे होनदो आरोना नामाबो मा मिस्टार ओमफ्राय बारखो ओमफ्राय मा मा लायो नोंसोर ओमफ्राय सालथे साबदान होनदो आरोना माबाया मिस्टारा आदसा मिस्टार बारखोआबो सालथेया साबदान होनबाय मिस्टार बारखोआबो आदसा बारखोआसो गाबदों नामा मिस्टार बारखोआ गाबदो आरो ओमफ्राय दिएना मानो गाबखो बारखो सालथे होनना मिनिदो आरोना मोजां मिसाला मा अनारनासो थेंक इउ सिनायजानायखौहाय सिनायलानो रावखौबो फराय ओमफ्राय बि एम आ आंखौ लिडार ना केदार सिनायानो नोंखौ आं होनदों आरोना लिडार ना केदारा सिनायानो नोंखौ आं सोरखौ सिनाया होनबाय हिनखौ सोरखौबा सिनाया होनबाय आगैया माबाया बि एमआ ओमफ्राय जोंहा मिस्टार बारखोआ मा होनखो बुंथ'ला आङो सालथे होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मिसाला जेबो नामा ओमफ्राय जोंहा जुबिना मा होनखो बयबो जाय आदा बाजै आदा ओंखारलांब्ला आंखौ लिंहर होनदों आरोना ओमफ्राय जों मंगोदि एना अके सालथे दा अके थांखोलै अके सालथे दा फनाव बुंहरदो होनदो आरोना ओमफ्राय जुबिना मा होनखो आं हारसिं थायोबा हरदे बाजै मोजां मिस्टारा मा होनखो अके सालथे होनदो जा मिस्टारा दिएना बि एम आंबो नोंखौ सिनाया हा होनदों आं नायनो नायनो नागिरदोंमोन आं अब्ला आंनि रिप्लाइ नों मानो हरबाय थाखो मिस्टार डि एन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा डि एनाव नेगेटिभ कमेन्ट डु नट टेल मी होनदों आरोना मिस्टारा जाबाय जुबिन नोंना मोजां जायासैलै होनदों
दुगैनोसै जोंहाबो बाबा एबार नीचे नहीं मैं नहीं जान बना तुम जाओ दुगैनोसै दा दे फुदुंना फुदुङालै ओमफ्राय BM आ क्रस लिमिट इउब्र होनदों आरोना do not cross limit इउब्र होनबाय बाया नै BM आ BM अके ओमफ्राय जोंहा DA ना मा अंखो dan BM आं बेनिनो मानसिखा आङो फुल सापर्टार माइ BK क्यूट अके हा होनदों BM आ आं मा गाज्रि बुंखो होनदों आं मा गाज्रि बुंखो होनदों नामाथाय माबाया BM आ मोजां बिफुला मा होनदों you are so elegant DA ना मा होनखो जुबिना नोंनि चेनेल नामा खोनां BM होनदों आरोना मुझे टीवी ब्रदर सिस्टर हमको आपकी लाइफ में इन सिस्टर हमको आपकी अच्छा लाइफ में एंड करो बोला है अच्छा ऐड करना है टीवी ब्रदर कैसे मतलब कैसे करते हैं मुझे नहीं आता मुझे नहीं आती टीवी ब्रदर अच्छा ओके मैं देखती हूँ बाद में सीख के करती हूँ टीवी ब्रदर एमबायदि नामा गोबार सालथे नोङो बारखो सालथे नों बहाबा गलांबाय नामा होननानै सोंदोंहाय माबाया देना ओमफ्राय टीवी क्या बोला और खाना हो गया सिस्टर बोला खाना मतलब नहीं खाया है बट रेडी हो गया है टीवी ब्रदर सब रेडी हो गया है मिसल हाई बोला है BM आन्दारना ससियेल मिडियायाव फैयोब्ला कमेन्ट आरो रिप्लाइ हरनो आच्छा रिप्लाइ हरनो आतुरि आन्दारो माने मबाइलखौ
authorized dong bro nanggo buजिगौ आंबो टीवी ब्रदर आंखौ कई बार नहीं है सिस्टर कल आपकी तबीयत थोड़ा ठीक नहीं नहीं थी और ठीक हो सिस्टर आप बोला हाँ कल ठीक नहीं था अभी थोड़ा बेटर है टीवी ब्रदर misalnya good dan jadi mana udah hadiah ini lah orang dari mana anak aku ओंखाम जाना लाग्रो फिसालाखौ थुखैनि आङो औ दे ओंखाम जानोसै जादो दे ओमफ्राय आंबो फिसालाखौ थुखैनोसै टीवी में ओके सिस्टर फिर बाद में सम लाइफ में मिलते हैं अब थोड़ा काम है अभी थोड़ा काम है बोला अच्छा टेक ओके टेक केयर गुड लक बोला है ओके टीवी ब्रदर बाद में मिलूंगी ओके बाय बाय दीजिए टीवी ब्रदर अभी बायदि ना एलबी म्यूट खालामना दोनदो दे औ औ औ आप एलबी को वन के तरफ